बे समाव मोनसे गेदेर खौरां पीएम किसाननि नंखाय मुलाम्फा मोनगिरिफ्रा थांनांगोन जोबथेसालियाव। पीएम किसाननि नंखाय मुलाम्फा मोनगिरिफोरनि बेरेखायै नायबिजिरनाया जाबाय। नंगौ, बे बाराव गोबां जिल्लाफ्राव गोबां नंखाय मुलाम्फा मोनगिरिफोरखौ हमनाय जागोन। गोबां ओनसोलनि सुबुंफ्रा पीएम किसाननि नंखाय मुलाम्फा लानायखौ हरफिनाब्ला जोबथेसालियाव थांनांनो हागौ। बे बाराव नंखाय आबादारिनि मुङाव पीएम किसाननि मुलाम्फा लाग्राफ्रा रावबो रेहाय मोननाय नङा। बबे जिल्लायाव साबेसे पीएम किसाननि नंखाय मुलाम्फा मोनगिरिफ्रा जोबथेसालियाव थांनांगोन, नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। क'क्राझार जिल्लायाव गासै 20,202 सुबुंफ्रा पीएम किसाननि नंखाय मुलाम्फाखौ लागासिनो दं। बाक्सायाव 30,583, बरपेटायाव सा 2,03,431, बङाइगावआव 7,837, चिरां जिल्लायाव 20,498, दरंआव 17,335, धेमाजियाव 6,647, धुब्रियाव 68,283, गवालपारायाव 11,280, नलबारियाव गासै सा 22,590 आरो उदालगुरि जिल्लायाव गासै सा 3,223 सुबुंफ्रा पीएम किसाननि नंखाय मुलाम्फाखौ लागासिनो दं। बेनि अनगायैबो गोबां जिल्लाफ्राव गोबां सुबुंफ्रा पीएम किसाननि नंखाय मुलाम्फा लागासिनो दं आरो बिसोरनि सायाव आबाद बिफाननि गोख्रों नायबिजिरनाया जागायबाय। जुदि थाबैनो पीएम किसाननि नंखाय रां जानायखौ हरफिनाब्ला बिसोरो जोबथेसालियाव थांनांनो हागौ। बेनिखायनो नोंथाङाबो पीएम किसाननि नंखाय मुलाम्फागिरिब्ला सांग्रां जा। बे समाव मोनसे गेदेर खौरां पीएम किसाननि नंखाय मुलाम्फा मोनगिरिफ्रा थांनांगोन जोबथेसालियाव। पीएम किसाननि नंखाय मुलाम्फा मोनगिरिफोरनि बेरेखायै नायबिजिरनाया जाबाय। नंगौ, बे बाराव गोबां जिल्लाफ्राव गोबां नंखाय मुलाम्फा मोनगिरिफोरखौ हमनाय जागोन। गोबां ओनसोलनि सुबुंफ्रा पीएम किसाननि नंखाय मुलाम्फा लानायखौ हरफिनाब्ला जोबथेसालियाव थांनांनो हागौ। बे बाराव नंखाय आबादारिनि मुङाव पीएम किसाननि मुलाम्फा लाग्राफ्रा रावबो रेहाय मोननाय नङा। बबे जिल्लायाव साबेसे पीएम किसाननि नंखाय मुलाम्फा मोनगिरिफ्रा जोबथेसालियाव थांनांगोन, नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। क'क्राझार जिल्लायाव गासै 20,202 सुबुंफ्रा पीएम किसाननि नंखाय मुलाम्फाखौ लागासिनो दं। बाक्सायाव 30,583, बरपेटायाव सा 2,03,431, बङाइगावआव 7,837, चिरां जिल्लायाव 20,498, दरंआव 17,335, धेमाजियाव 6,647, धुब्रियाव 68,283, गवालपारायाव 11,280, नलबारियाव गासै सा 22,590 आरो उदालगुरि जिल्लायाव गासै सा 3,223 सुबुंफ्रा पीएम किसाननि नंखाय मुलाम्फाखौ लागासिनो दं। बेनि अनगायैबो गोबां जिल्लाफ्राव गोबां सुबुंफ्रा पीएम किसाननि नंखाय मुलाम्फा लागासिनो दं आरो बिसोरनि सायाव आबाद बिफाननि गोख्रों नायबिजिरनाया जागायबाय। जुदि थाबैनो पीएम किसाननि नंखाय रां जानायखौ हरफिनाब्ला बिसोरो जोबथेसालियाव थांनांनो हागौ। बेनिखायनो नोंथाङाबो पीएम किसाननि नंखाय मुलाम्फागिरिब्ला सांग्रां जा। बे समाव मोनसे गेदेर खौरां पीएम किसाननि नंखाय मुलाम्फा मोनगिरिफ्रा थांनांगोन जोबथेसालियाव। पीएम किसाननि नंखाय मुलाम्फा मोनगिरिफोरनि बेरेखायै नायबिजिरनाया जाबाय। नंगौ, बे बाराव गोबां जिल्लाफ्राव गोबां नंखाय मुलाम्फा मोनगिरिफोरखौ हमनाय जागोन। गोबां ओनसोलनि सुबुंफ्रा पीएम किसाननि नंखाय मुलाम्फा लानायखौ हरफिनाब्ला जोबथेसालियाव थांनांनो हागौ। बे बाराव नंखाय आबादारिनि मुङाव पीएम किसाननि मुलाम्फा लाग्राफ्रा रावबो रेहाय मोननाय नङा। बबे जिल्लायाव साबेसे पीएम किसाननि नंखाय मुलाम्फा मोनगिरिफ्रा जोबथेसालियाव थांनांगोन, नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। क'क्राझार जिल्लायाव गासै 20,202 सुबुंफ्रा पीएम किसाननि नंखाय मुलाम्फाखौ लागासिनो दं। बाक्सायाव 30,583, बरपेटायाव सा 2,03,431, बङाइगावआव 7,837, चिरां जिल्लायाव 20,498, दरंआव 17,335, धेमाजियाव 6,647, धुब्रियाव 68,283, गवालपारायाव 11,280, नलबारियाव गासै सा 22,590 आरो उदालगुरि जिल्लायाव गासै सा 3,223 सुबुंफ्रा पीएम किसाननि नंखाय मुलाम्फाखौ लागासिनो दं। बेनि अनगायैबो गोबां जिल्लाफ्राव गोबां सुबुंफ्रा पीएम किसाननि नंखाय मुलाम्फा लागासिनो दं आरो बिसोरनि सायाव आबाद बिफाननि गोख्रों नायबिजिरनाया जागायबाय। जुदि थाबैनो पीएम किसाननि नंखाय रां जानायखौ हरफिनाब्ला बिसोरो जोबथेसालियाव थांनांनो हागौ। बेनिखायनो नोंथाङाबो पीएम किसाननि नंखाय मुलाम्फागिरिब्ला सांग्रां जा।